खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि आधार कार्डखौ लानानै मोनसे गिदिर खौरां जायफोरहा आधार कार्ड आपडेट खालामाखै बिसोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामाखै नामा जुदि नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामाखै अब्ला नोंथाङा थाबैनो आपडेट खालामनानै ला आधार कार्ड आपडेट खालामनायनि जोबथा समखौ 2024 मायथाइनि 14 जुनसिम होनाय जादों बे बिथोना UIDAI निफ्राय फैदों नोंथाङा माय आधार पर्टेलनि गेजेरजों आपडेटफोरखौ खालामनो हागोन आरो आपडेटफोरखौ जेबो बेसेन होनाङा जासे खालामनो हागोन नोंथाङा माय आधार पर्टेलाव थांनानै लगइनआव क्लिक खालामनांगोन आरो नोंथांनि आधाराव थानाय 14 अनजिमानि आधार नम्बरखौ होनांगोन बेनि उनाव नोंथाङा केपचा क'डखौ होनो नांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि आधारजों लिंक थानाय मबाइल नम्बराव मोनसे OTP फैगोन आरो बे OTPखौ नोंथाङा पर्टेलाव होनो नांगोन बेफोरखौ खालामखांनायनि उनाव नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया जाफुंगोन साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन